ग्लबेल खिथ दंखाबाय आङो खोनासङा दालाय होआखै होग्रोमोना थैबायबा बोरैबा रायजो सासे दं नोंनि खाथियाव न' खालामबाय गोजौआव Battle Royale. Battle in style. बे न'आव गंसे सानै बे गंसे सानै हाबदों enemy figure बेयाव दे खारबाय सासे खारबाय जल्दियाव बाय 4 नम्बर सासे दंबावो बेयाव बासाय खालामबाय बे टिमखौ खारबाय नों खालाय Enemy spotted. Thanks. Down, knock जाबाय गासै एक लायगोसो लांबायनानै थेबाय नोंनि गोजौआव नुदोंमोन दे बासायाखै गैला बे थैखाबाय गोजौआव सासे दंबावो बैथिं नोंनि गोजौआव बासायग्रायाव दं सासे ओइ खारबाय मैना नों खिथाव ग्लबेल खिथाव ग्लबेल ओइ ग्लबेल खारबाय ग्लबेल खिथाव दंखाबाय आङो खोनासङा दालाय होआखै होग्रोमोना थैबायबा बोरैबा रायजो सासे दं नोंनि खाथियाव न' खालामबाय गोजौआव गासिबो बुंखाबाय लेभेलानो 70 फाग्लासो बेना